आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबैनो सौहैनाय बायदियै भिडिअखौ स्किप खालायालासिनो जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। मैयानि बिटिसिनि जर'खा एसेमब्लिआ मोजाङै मोजां जानानै थाङो आरो बुंथिगिरि महरै काथिराम बर'आनो दैदेनलाङो आरो लोगो बुंथिगिरि महरै गोदानै अभिराम नायकखौ मुं थिसनो। जर'खा एसेमब्लिआव रावबो बिपिएफ दोलोनि एमपिलैफ्रा बाहागो लायाखै होननानै खौराङाव मोननाय जाहैदों। डिमासा बिसु फोरबो फालिनाय समावनो हरखाब गुलि गावनायाव बारग' डिएक्सडिनि आखाइयाव हरखाबै गुलि नाङो आरो असित मायबां होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथाङा गोब्राब जखम जानानै दा हस्पिटालाव दङ आरो बेजों लोगोसे सासे आइजोआ हरखाबै जिउ गोमायो आरो बिथाङा रुंसारि जानाङो। दाखालि आबादारि बिग्रायनायाव ट्रेक्टर लानानै सोमावसारनायाव ट्रेक्टरखौ लाखिनानै आबादारि आरो पुलिसफोरनि नारा-नाथा जानायाव सासे आबादारिखौ खर'आव गावनानै जायगायावनो जिउ गोमाहोयो आरो सासे आबादारिखौ आथिंआव गुलि नांहोनानै बेखौ जखम खालायो आरो दा बेखौ हस्पिटालाव लांनानै दोनदों आरो माखासे निउज चेनेलफोरा बेखौ दोनखुमानानै दोनदोंमोन नाथाय नंखाय रादाबखौसो फोसावनानै होदोंमोन दा मिथिनो मोनबाय। बिदिनो माखासे बर'नि माबाफोर जानायफोरखौबो इदिनो निउज चेनेलफोराव गुबुन निउज चेनेलफोराव खिन्थायामोन। खिन्थाबाबो दसेनि थाखायल' खिन्थायोमोन आरो गुबुन जातिफोरनिखौ दसेनि थाखाय खिन्थायालाबानो गोबाव खिन्थायोमोन आरो बर'फोरनिखौ दोनखुमानानै दोननो नागिरोमोन। नाथाय बिदिनो आबादारिफोरनिखौबो दा बिदिनो दोनखुमानाय बायदि खालायदोंमोन दा मिथिनो मोनबाय। आबादारिफोरा मिडियाफोरखौ रायदों मानो होनबा नंखाय रादाबखौसो फोसावदों आरो सैथो रादाबखौ खिन्थायाखै होननानै बेखायनो मिडिया गो बेक होननानै बुंदों बिथांमोना आरो जेब्लासिम मोनथाम दाबिनि सायाव सरकारा दाबिखौ मानिनानै लाया होमब्लासिम सोमावसारनायखौ दोनथ'नाय नङा होननानै बुंदों आबादारिफोरा। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदियै जाहाथे भिडिअखौ स्किप खालायालासिनो दानलाङालासिनो जोबजासे नायलांगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय आरो लोगोसे लोगोफोरनो शेयार खालायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। मैया हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे बेनिफिसारिफोरनो 30,000 करि रां सोनानै होबाय आरो बे रांखौ मोजां खामानियाव बाहायबा उननि समाव 20,000 करि सोनानै होबावगोन होननानै बुंदों बिथां हिमन्त बिश्व शर्माया। गेस सिलिन्डारखौ फ्रिआवनो बायनानै मोनगोन फैसा होनाङाजासे, जेराव नोङो गावनि मबाइलजोंनो गेस सिलिन्डारखौ बुकिं खालायनो हागोन। गावनि मबाइलावनो पेटिएम एप्स डाउनल'ड खालायनानै नोंनि गोनां जानाय गेसखौ बुकिं खालायनो हागोन। बे सोलिफु दाननि 30 जानुवारिसिम थागोन बेखौ। बिथांमोना बे दिननि गेजेराव बुकिं खालायोबा फ्रिआवनो मोननो हागोन आरो बेखौ केसबेक मोननाय जागोन। केसबेकआ 700 सो मोननो हागोन। बे केसबेक फैसाखौ गावनि एकाउन्टनो मोनफिनगोन। दाखालि मोनसे सोमावसारनाय जादों थांनाय बारग' एनडिएफबिफोरा चिरां जिल्लानि बुंथिगिरिनि लांगोना सेरावहाय सोमावसारदों मानो होनबा बर' हारिनि थाखाय जिउ बाउसोमनानै हाग्रा बंग्रा थानानै माखासेफोरा जेलाव जोबथेजानांनाय बेफोरखौ उदां मोनहोनो थाखाय सोमावसारदों बिथांमोनखौ जेलाव थानाय सुबुंफोरखौ थाबैनो गनांगौनि थाखाय सोमावसारदों। बर' हारिनि थाखाय खामानि मावलांनाय जिउ बाउसोमलांनाय बिथांमोना जेलाव थानांदों बेखायनो बिथांमोनखौ थाब गनांगौनि थाखाय सोमावसारदों। मैयानि बिटिसिनि जर'खा एसेमब्लि जथुमाव
बिपिएफ दोलोनि सासेबो एमएलए बाहागो लायैखौ बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ बुंदों जे बिथांमोना खाना जानायावसो बेस्थ'। बिथांमोना हारिनि जौगा खामानि मावनो थाखाय बिथांमोना बेस्थ' नङा। बिथांमोना बर' हारिखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावनो गोसो गैया। बिथांमोना गाव गावनि उदैनि थाखायसो बिथांमोना जौगानायनि खामानि मावनो गोसो गैया। गाव गावनि उदैनि जौगानायनि थाखायसो खामानि मावनो गोसो। बेखायनो बिथांमोना बाहागो लायाखै होननानै बुंदों।